मानसि जागोन टेस्ट नायनो र'। हेल' फिन खनसेबाव गासिखौबो बरायफिनबाय गोदान मोनसे भिडिअ'आवहाय। स' दिनै गोदान भिडिअ' लाबोदों। जास्ट स्टाडि ओरैनो माबायदि स्टाडि खालामदों माने बिनि बागै ओरैनो एसे होनो नागिरदों। जेबो भिडिअ' मोनैखाय माने एसे बरिं नांबाय। बेनिफ्राय भिडिअ'खौनो बानायनोसैलां होननानै माने बानायनाय जाबाय। बेनिफ्राय स' नायलांबाय थादो। दा टाइमा खोथा जाखो नोंसोरनो देखायगासिनो दं। टाइमा नै 9:25 जाबाय। दहायनो बानायनो नागिरदोंमोन आं, ओमफ्राय बानायनांगौ ना बानायनाङा बेबायदि जानानै बानायनाय जायासै। टाइमा 9:25 जाबाय। स' टाइमखौथ' नुखाबाय 9:25 जाबाय। बेनिफ्राय दा नायलांबाय थादो स्टाडि खालामनायफोरखौ। आंथ' एथ'बां स्टाडि खालामखाया, दसे ओरैनो भिडिअ' बानायनोसै होननानै बानायबाय। स' थेवबो नायलांबाय थादो। नैबे ड्रयिंखौ आङो दहायसो आखिदों, बावाखै। बे ड्रयिंखौ आखिनाया टाइमा लानाया थारैनो 21 दिनै। मोनसे माने मटिभेसन आरोना, ओरैनो मटिभेट मोननो थाखाय मटिभेसन मोननो थाखाय बानायनाय जाबाय। जेनेबा नायबाय थादो स्टाडि खालामनायखौहाय। दायो खोथा जाखो टाइम नायनो र', टाइमखौ नायबाखै आं। उन्दुनो ओंखारबायलै। टाइमा खोथा जाखो 11:05 जाबाय। नोंथांमोना देखाय 11:05। मा खालामनो दा? साहा फुदुंनानै लोंनोसै आङो। साहा फुदुंनानै लोंनांसिगोन। उन्दुनो ओंखारबाय एसे। नायलांदो साहा फुदुंसै। स' नायलांबाय थादो, साहा फुदुंना लोंसै। गोजांबाय एसे, गोजां बोथोर।
नोंसै जाबाय मादि जागोन टेस्ट नायनो र' थिगानो दं kita lihat sini guys tangkong gue pengen juga kembali Kembali दानिया दसे खालामबावनोसै स्टाडि ओमफ्राय उन्दुनोसै दा लामायावला उन्दुनो ओंखारबाय स' दसे स्टाडि खालामबावनोसै नायबाय थादो Orgeser जाबाय उन्दुनो ओंखारबाय जायखिजाया भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै भिडिअआ गोलाव जासिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनगोन एभ्रिडे नङाबाबो होनो नाजाबाय थानोसै एसेबां हायो एसेबां भिडिअआ गोलावद्राय जासिगोन जायखिजाया बयनिसिमबो गोजोननाय जासिहरबाय भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक्स बयनिसिमबो ओमफ्राय जास्ट ओरैनो बियो स्टाडि माने आं ओरैनो खालामलाबायनो गोसो जानासो खालामदों स' उननि समाव लाबोगोन जायखिजाया भिडिअ बेबायदिनो लोगो मोनगोन ओरैनो आं इदिटबो खालामा आङो जानला मोनला ओरैनो होलाबायगोन आङो जाबा दाजा मोजां मोनदोंबा अननानै सापर्ट खालामदो अके बाय बाय टाइमखौ नायदो बाय बाय जायखिजाया